हेलौ सना। बुं सना। ओइ सना, आं नोंखौ दिनै लोगो हमगोन। आं बेसेबा नायनो लुबैदों। आं नोंसोरनि खाथियावनो थांगोन। नोंसोरनि सकसिम फैबानो जाबाय, आं नोंसोरनि सकाव थागोन। आयौ, दिनै लोगो हमथारनोसै होनबा? औलै औ, नोंखौ बेसेबा नायनो लुबैथारदों आं। नों जुदि आंखौ दिनै लोगो हमनो फैयाबा आं गाज्रि मोनगोन। आयौ, मा बायदिथार बेयो? दे जागोन दे जागोन। फैथार दे, थगायनाङा। जागोन दे, हा नोंलाय खैथा बाजियाव फैगोन? थांसैयानो दसे थानानै, नोंहाबो ओंखारदो। दा खैथा जाखो? 10थायानो जाबाय माथो। नोङो 11थासोआव फैबानो जाबाय। जागोन दे, जोंहानिफ्राय नोंसोरनिसिमथ' 40 मिनिटआ नांखागौ। जों फैनायालागै 50 मिनिटसो नांगोन, सकालागै 40 मिनिट। दे जागोन दे होमबा ओंखार। दे होमबालाय। फैबाथाय फन हरबानो जाबाय। जागोन दे। दे होमबा। आब', आङो सकाव थांना फैनि र'। सकाव थांनो? मानो? ओरैनो बेरायना फैनोसै। दे, फैनायाव आंनि थाखाय मुभ मोनसे लाबोफादे। मुभ? औ, आंना खर' सानाया मोजाङै हामाखै, लाबोबानो जाबाय। बेखौ फोनना थागोन आं। बेखौ फोनना थाबासो एसे मोजां मोनो। बेमारि। जागोन दे। आरो नोंबो थाब फैबानो जाबाय। एसे गोबाव जागोन। नोङो आरो आंखौ सानबाय थानाङा। बेखौनो एसेबां गोबाव थानांगौ जाबाय आरो। औ। न'आवलाय माथो खालामबाय थानो, बेसेबां मबाइल नायबाय थानो। थेवब्लाबो थाब फै आरोलै। थांसै आं, एसे गोबाव जागोन। हेलौ बेमारि, हामबायना हामाखै? एसे मोजां मोनबाय र', थेवब्लाबो एसे दंबावो। बेमारि। ओमफ्राय नोंलाय माथो खालामदों? सना थियाखौ लाङाखै नामा दाबो? थांदोंमोनलै, दिनै गैया, गिदिर डक्टरानो फैयासै। जों गिदिंनासो फैफिनबाय। ओमफ्राय नोंलाय मा दा थागोन नामा ना फैगोन न'आव? थांनो नागिरदोंमोन आं, ओमफ्राय लाइमोनाबो अखा खालामथारदों माथो। दे, अखा खालामदोंबालाय साननैसो थाबाव आरो। आं गैथाय लांदां मोनाखै? मोनबाय थायो आरो। टिल्लुआलाय माथो खालामदों? दानिबावसो सकाव ओंखारलांबाय। आयु, न'आवनो थानांगौ, नोंबो आरो लोमजाबाय दङ। थांथोलै। सिरि थांनि र' दिनै, रावनोबो खिन्थाया, नङाबा सोंबायसो थागोन। आइयाबो गामियाव थांनाया फैयाखै, फोजोंसा रादायाबो गैया, गांजेमा गोसोम रानियाबो दुगैबाय दं। ओमफ्राय दा फैनायावथ' नुगोन आंखौ। मा होनना खिन्थागोन आङो? जिखिजाया माबा मोनसे थगायना दोनसिगोन आरो। दा आंखौ नुबाथाय गांजेमा गोसोम रानियाबो थांनो ओंखारगोन। अबाव थांनो नागिरदों नोङो आब'? सकाव माबा लायनो थांनि र', फालि। माने आंना फालि गैया जादोंना, फालि बायनो थांनो नागिरदों। र' आंबो थांनि होमबालाय। नाङा, आं दसेनो फैगोन। बियासो आंखौ लांफायालासिनो थांगारगारबायसो। सोरबा हौवाखौसो लोगो हमनो थांनो नागिरदों खोनालै बियो, सैथाना आंनो खिन्थालायाखै। साला आङो थांफानो होनबाबो नोङो आंखौ लांफायाना। र' नोंखौ दिनै आङो पिसा खालामनि। सोर हौवाखौ लोगो हमो आं नायहैनि। खालि सकाव थाङो सिगांबा थांनायानो थाङामोन सकाव। फोजोंसा रादाखौसो लाबनो होयोमोन, दख'नाबाबो फालिबाबो सेम्पुबाबो साबोनबाबो। दा खोब हारसिं थांग्रा जाबाय। ओमफ्राय जि गाजा आंखौबो लांफालाया। र' नोंखौ दिनै आं पिसा खालाममारनि। आनै, बिस्कुटखौ न'आव लांना दोनहैदो, आं जाला दे। आयु, मानो जाला दाब्ले, जा, आं नोंनि थाखायनो बायना लाबोदों। आं लादे आनै, आं बुरजासो मानि जाबाय, जायदुनो दोन। मानो दाब्ले, खम दामि बिस्कुटखाय गोथाव मोनाखै नोङो? आयु, नङालै आनै, बेफोरबायदि नङा, जाबायानो माथो, 6थामसो जाखाबाय। कुरकुरि बा मिमिफोरबा जागौमोन खोना, आं आरो बिस्कुटखौनो लाबोबाय। आयु, नांलायालै आनै, आं जाखाबाय थाखायो, जायदुनो दोन बिस्कुटखौ। साहाबो नांला होमबा नोंनो? ओहो, नांला दे आनै। दाब्ले, नों नङामोनब्ला जायदुमादि मा जागौमोन? फैसा थानायबाथ' आं नोंनो साइकेल गंसे बायना होगौमोन। आनै, मा सानलाबायदों नोङो? नाङा। दाब्ले, नों नङामोनबादि जायदुमा मा जामारगौमोन? आं जायदुमखौ मोननायानो नंलामोन। दे आनै, थांनाय बाथ्राफोरखौनो सानबाय थानाङा। दे थाथ' आनै, आंखौ आइया नागिरगासिनो खोना, थांसै। आरो बिस्कुटआ मोजाङै सोना दोनानै, मालाय जायदुमा दा जागोन। लाङाखै मानो गांनैसो न'आव? नांलायालै आनै, दंखायो न'आव। दंखायो, दे होमबालाय। औ आनै, दे होमबा थाथ'। दे थां। बेसेरा गथ'खौ रायदोंमोनबो आङो। मानो रायनायमोन देनाय? दुखु मोनोलै आं गोसोखांबाथाय। बेसेरा गथ'आ जोंफोरखौ जोबोद हेल्प खालामो। आरो जायदुमाथ' दाब्लेया बासायामोनबा बेथ' गोबावना थैना थागौमोनलै।
मैथास्रि आब' थाग्लाया जोंहानावलाय मानो फैखो ना बियो मोनथिबायलै मैथास्रि आब' जांगिला आरो रांखावरिया एसेबां गाज्रि मार रांखावरिखौ साला जांगिलायासो लांदोंमोन मैथास्रि आब' मा नों थाग्ला फंबाय रांखावरिखौसो जांगिलायासो लांदों औलै आब' औ मैथास्रि आब' एसेबां असभ्य बिसोरो ओमफ्राय मैथास्रि आब' दा साला रांखावरिखौ जेलाव होबाय ओमफ्राय दा जांगिलाया साला अबावबा खारबाय मा औलै आब' मैथास्रि आब' माबा बांबुलिखौ बिसोरनो बुथारनाया बिसोर सानैयानो लांनानै आंनि फिसाजोखौ बुथारहैदों बिसोर असभ्य सानैयादि माला गोसोथुखुमानाय आं जेबोखौनो फात्ता गैयालै मैथास्रि आब' मा नोङो एसेबो फात्ता मा नोङो एसेबो मोनथियाखैमोन नामा मैथास्रि आब' फिसानिया मालादि गोसोथुखुमानानै माला थांखो जेबोखौनो मोनथियासै आं थाग्ला फंबाय नुदोंना मैथास्रि आब' नुदोंना बिसोरखौ एसेबां गाज्रि बिसोरो एसेबां पापि दे बिसोरो गोसथोलायदो हाबा जालायदो दे हाबा जालाय ओमफ्राय आंनि आइ बांबुलिखौ आंनि सना फिथर फिसाजोखौ लांनानै मानो बुथारहैनांगौ होमबा आं आइ जायदुंखौ मोननाय खालि बिसोर सानैयानो दैयाव फासायहरनायमोन नामा एसेबां पापि बिसोरो र' बे जांगिलाया खारखुमादोंना बेखौ आं मोनबाथाय ओमफ्राय दा जायदुमा सिरि मोनबाथाय मा जागोन जायदुमा सिरि मोनबाथ' बेयाव फैगोनलै दा मा जागोन थाग्ला फंबायाथ' जायदुमखौ नुबानो लांगोन बेथ' सिनाय हागोन खोनालै मैथास्रि आब' आंनि नाम्बारखौ लाखिना दोन जांगिलाया फैबानोथाय आंखौ खबर होबानो जाबाय आं सल'बिखौ आं सिखावना दोनखादों ब्रा थुख्रि खालामजोबगोन रखरा बे जांगिलाखौ मोनबाथाय सासेखौथ' पुलिसा लांबायानो बै बिसोर सानैखौ आं नुखालिनो बिसोरखौ थख्रा थख्रि हारा सारा सिफायजोबगोन नाथाय मानसिफोरा आंखौ हमथानायखायसो ए मैथास्रि आब' नाम्बारा लाखि 999-000-777 ओमफ्राय लास्टाव 9 गोसोआव थागोन ना औ थागोन दे फंबाय ए होमबा थांसै आंखौ खबर होबानो जाबाय जांगिला पापिया फैबाथाय टाटा बाय बाय थाथ' मैथास्रि आब' दे फंबाय जिरायनोबो होआसै माथो मैथास्रि आब' आंखौ माबा फंबाय माने आं बाथ्राफोरखौ खोनानानै नोंखौ जिरायनो होनोनो बावदों दे एबार फैबाथाय ओंखाम जालांगोन थाथ' इसोर जेनथेन थांबाय दे मालाबा मालाबा फैबाथाय ओंखाम जालांगोन ए भगबान दा मा जागोन जांगिला पापिया आंखौ गारनानै आंखौ धोखा होनानै बै रांखावरिजोंसो थांदोंमोन बिसोर सानैया माला मोजां मोनो आं जेबोखौनो मोनथियासैलै एसेबां गाज्रि बिसोरो जांगिलाया आंखौ सिगांबा मोजां मोननाय टाइमाव मालाबाबो दुखु होआ होनदोंमोन ओमफ्राय दा आंखौ गारनानै गुबुन हिनजावसो जहैदोंमोन बियो ओमफ्राय दा पापियालाय अबाव खारना थाहैखो बे जांगिलाखौ मोनबाथाय आं गारा आयु जोंहासो रायज्लाय दैमा मोनफैलायबाय बेयावनो मोजां दे रायज्लायनो रावबो नुवा सना नोंखौ दिनै जोबोद समायना नुदोंसो नंमारगौना नंलाया थायो आरो सोरबा सना आं नोंखौ सानफ्रोमबो गोसोखांबाय थायोसो जानाय लोंनाय उन्दुनाय आरोथ' खिनाय मानि नोंखौ गोसोखाङो आंबो आरोलै माने किलुजों लेटेस्टआव जों गोसोथोलायो ओइ सना ओमफ्राय गांजेमा गोसोम रानिया आंजों फैफानो ओंखारलायदोंमोनसो आयु डिस्टार्बनो औलै फैफानो ओंखारबाय थायो आंजों दे बारो बेफोरखौ ओमफ्राय सनालाय नों माला फैगोन आंजों नोंसालाय माथो आब' मोनानो हाबा जायाखै ओमफ्राय नोङो लांग्रोनोसै आरो आंखौ किल्लु आंखौ डिस्टार्बनो होनना बुंलायदों किल्लु होमबा मैथास्रि आब'खौसो मोजां मोनमारो
मालायबा लैथोसेयाबोखौ लांसिगोनानो किलुखौ आंसो मोजां मोनखोमायोमोन नाथाय आं हारसिं मोजां मोनखोमा ना मा जानो मालाय बिसोर सानैबो मोजां मोनलायदों मालाय हाबायानो जासिगोन आंलाय हारसिं किलुखौ मोजां मोनना मा जानो मालाय बिसोर हाबायानो जासिगोन आंलाय मानो गाबलाबायदों नै बेफोरबायदि गाबो नामा मालायबा सानैबो मोजां मोनलायो सानैबो गोसो मिलायलायदों आंलाय मानो गाबनांगौ सनालै नों जोंनि सोमोन्दै न'आव माला खिन्थागोन आंदि दा खिन्थाना लानो लाजिसोयोना आरो सना नोंथ' आंनिख्रुइ 7 बोसोर मानि उन्दै बिसोरबा दा मा बुङो दे नोङो गिदिंबालाय नोङो रावनोबो खिन्थानाङा आं नोंखौ लाबोखोमागोन दे आं बारा सम नेबाय थानो हाला 10 बोसोरसो थाबावगोन दे आं सना जागोन दे सना जागोन जामारगोन ना सना औ सना